खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामियाव दिनै गारजा फुजा हाबाफारि खुंफुंदों। नोंगौ सान्थि गोजोन खौसेथि आरो नखरनि जेंना जेंसि गथ'फोरनि सोलोंथाइ समाजनि जेंना जेंसि गामि रैखाथि लोगोसे मिथिंगायारि खैफोद आफोदनिफ्राय रैखाथि मोननो हास्थायनायजों गसाइगावनि सेराव आरज गाबदों होननानै बनगाव गामिनि गामिगोरा रिंखां बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे जानागुरु बिथां रमेश नार्जारियाबो माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ फोरमायो। मख'जाथावदि बे गारजा फुजा हाबाफारियाव गामिनि सुबुंफोरा मैखोमै बाहागो लानायजों लोगोसे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों गामिगोरा रिंखां बसुमतारि लोगोसे जानागुरु रमेश नार्जारिया बुंथिनाय बाथ्राफोरखौ आबुङै मिथिना लानि। दिनै जोंनि बे बन गामियाव जोंहा दिनै मा बारायमोनलाय? मंगलबार। बे मंगलबार बारायखौ जोङो थि खालामनानै रायजो राजाजों सावरायलायनानै जोंहा बोसोरफ्रामबो बेबायदिनो मोनसे बाथौ सिबियारि हिसाबै जोङो गारजा फुजा होनाय जायो। दा बे गारजा फुजाखौ जोङो गामिनि साफ्रोमबो रायजो राजाखौ लानानै जोङो जुथुमनानै जोङो आइ आफा आनान गसाइ इसोरखौ सिबिनायनि मोनसे हाबाफारि खुंनाय जायो आरो। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि गामिनि जे साफ्रोमबो माने रायजो जानाय न'खरनि जेंना जेंसि आरो समाजनि जेंना जेंसि गथ' गथायनि सिक्खा दिक्खा आरो मिथिंगानि खैफोद आफोद बेफोरनिफ्राय जोङो आफा आनान गसाइनाव जाहाथे जोङो खैफोदनिफ्राय उदां जानो हायो बेफोरखौ असिला लानानै जोङो आफा आनान गसाइनाव जोङो बोर बिनो थाखाय जों बे गारजा फुजाखौ जोङो बोसोरसालियाव खेबसे होनाय जायो आरो। बेखौथ' माने आंथ' दा बुंनो थाङोबा बे गामियावहाय 37 बोसोर जाबाय आरो। दा आं गोबाव समनिफ्रायनो नुबोबाय माने जोंनि बे बन गामिनि रायजो राजाफ्रा जेसेबां समनिफ्राय रायजो जाबोदों बे समनिफ्रायनो जोंनि गारजेनफोरा बे जोंनि गारजा फुजा दा बाथौ सिबियारि महरै बेखौ सिबिबोनायखौ आं नुबोदों आरो। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा आङो बे गामिनि बनगाव गामिनिनो आरो दिनै जोंनि नैबे जोंनि गारजानि मुङा जाहैबाय लोखि गारजा होनो। बे लोखि गारजानि आङो जिम्मादारि जानानै आङो दा बेखौनो आङो मिथिहोनो सानदों जे जोंहा दिनै गारजा फुजा फालिखौ दिनै सोमजिखांनाय लोगो लोगो गाबोन अखानायनायजों लोगोसे जोंहा खेराइ फुजा दंबायो। बे खेराइ फोरबोखौबो जोङो गाबोन खुंफुंनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों आरो। नंगौ बेखौ जोंनि गामियाव बे गारजा फुजा फालिहोनाया दिनैसिमनिल' नङा। जों मिथिनाय बायदिबा 1960 मायथाइनिफ्रायनो आं मिथिनायाव आरो एसे सिगांनिफ्रायबो होबोदों जानो हागौ। गोबां बोसोर जाबोबाय नाथाय जोंनि नैबे गारजा थानसालिया दासिमबो बे अबस्थायावनो दङ। जों दिनै बे थालिर लाइखंफोरखौसो खोबनानै होनांगौ जायो आरो गारजासालिया जोंहा आसाम दर्शननिफ्राय एसे अनसुंथाइ मोननानै गारजा थानसालिनिफ्राय बे खेराइ थानसालिया एसे मोजाङाव फैबाय आरो। नाथाय नैबे गारजा थानसालिया जोंहा दाबो जोंनि बिटिआर सरखारनिफ्राय बा आसाम दर्शननिफ्राय दासिम जोंहा बे अनसुंथाइखौ मोननाय जायाखै। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि बे गारजा थानसालियाव जोंहा अखा बांखानि बोथोर फैयोब्ला जोङो खुलुमनो सिबिनो आइ आफाखौ जोंहा जोबोद उसुबिदा जायो आरो। बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसि गभमेन्टनिफ्रायबो आङो मोनसे अनसुंथाइ मोनोबा मोजां जागौ बेनि थाखाय आङो खावलायनाय थादों आरो।